बर' माहारियारि फरायसा आफादा जे थांनाय 9 थारिख डिसेम्बराव जोंनि त्रिपुरानिनो जोंनि बिदा फंबाय ब्राडार एन्जेल चाकमा, जाय बिथांखौहाय देरादुनावहाय MBA फरायनो थांनायावहाय जे बिथांखौहाय देगारजों सुनानै हस्पिटेलाइज खालामनानै 26 डिसेम्बराव बिथांनि जिउखौ गोमानाय जाय जाथायखौ जोङो ससियेल मिडियायावहाय गोबां नुनाय मोनदों। आरो बेनि गेजेराव बर' माहारियारि फरायसा आफादाबो सासे ट्राइबेल फरायसा आफाद हिसाबै जों बे इन्सिडेन्टखौ जों कन्डेम खालामदों। आरो बेजों लोगोसे बे बिथांनि जिउमाया बे सोरगोआवहाय आलो गोजोन थानो मोननायनि जे बिथांनि हांमा थानाय आद्रा थानाय जे आत्मा, बेखौ सन्थुस्थ' खालामनो थाखाय जोङो दिनै भारत सरकार आरो उत्तराखन्ड गभर्नमेन्टखौ जों रिकुवेस्ट खालामगोन, जे खावलायगोन दे जाय बिथांमोना दुथांफ्रा बिथांनि जिउखौ फोजोबदों आरो जाय बिथांमोना दिनै खारखुमानानै दं, बे बिथांमोनखौ दिनै आयेननि भाबै साजा होनांगौ आरो बिथांमोनखौ दिनै जिउ जोबजासे बिथांमोनखौ साजा होनांगौ होननानै जोंनि बर' माहारि फरायसा आफादा जों खावलायदों जोंनि बे प्रेस मिटनि गेजेरजों। आरो बेजों लोगोसे बे जोंनि एन्जेल चांमा बिथां, जाय बिथांखौहाय दिनैहाय जे चाइनिस होननानै जि डिसक्रिमिनेट खालामदों, बिथाङा सासे ट्राइबेल, जोंनि मंगलिय फोलेरनि मानसि। आरो दिनै त्रिपुरि चाकमा बिथांमोना जोंनिनो बर'निनो बिथांमोनाबो फोलेर, जोंनिनो बिदा फंबाय, मंगलियान फोलेरनि मानसि। दा बेफोरबायदि जाय इन्सिडेन्टखौहाय दिनै भारत सरकारनि नोजोरावहाय जोङो मोनफ्रोमबो बिभिन्न' जाथि माहारिफ्रा दिनै भारताव भारतनि संबिधान सिङावहाय थांनानै थानायनि जि जोंहा दिनै मोनथाय दं, दा बे मोनथायखौ दिनै जोंनि सा सानजा भारतनि सुबुंफोरखौ जोंनि महरा आलादा हिसाबै दिनै दिल्ली, दिनै देरादुनल' नङा, दिल्ली, मुम्बाइ, हायद्राबाद जेरावखि थाया मानो बेफोरबायदि डिसक्रिमिनेसन, नासयनाय, मुगैनाय, गादबनाया जाबाय थायो। दा बेफोरबायदि जाथायनिफ्राय जाहाथे जानगाराव थानो हायो आरो जोङो स्ट्रं भाबै बिथांमोननि एगेन्स्टआवहाय जे गसंनो थाखाय भारत सरकारखौ जों खावलायगोन। आरो फैबाय थानाय समावहाय जाहाथे बेफोरबायदि इन्सिडेन्टसा बारे बारे जानानै थाङा। आरो आं बे मेडियानि गेजेरजोंनो आं बुंनो लुबैदों जे जोंनि फंबाय बिनानावमोन जाय बिथांमोनहा बाहेरायाव फरायगोन, बे फैबाय थानाय समाव बिथांमोना जाहाथे गावसोरनो सांग्रां जानो हायो आरो कनसियास जानो हायो आरो बेफोरबादि गुबुन हारि आरो गुबुन माहारिफोरजों दिनै मिन्थिया हसिया दिनै बिथांमोना सोमोन्दो लानायनिफ्राय जानगाराव थानायखौ जों खावलायगोन। आरो बिदिनो गावसोरनि माखासे मिन्थियै मानसिफोरजों सोमोन्दो लानाय माखासे बैफोरबादि समयसाफोरखौ बिथांमोना जानगाराव दोननानै जि गावसोर फरायनो थांदोंब्ला फरायनायखौ धियान होनांगोन, जि खामानि मावनो थांदोंबा खामानि मावनायखौ धियान होनांगोन, जाहाथे बिथांमोननि गावसिनि लाइफ केरियारा दिनै बरबाद जाया। दा जोंहा दिनै बेखौनो जों बुंनो लुबैदों दि एन्जेल के चाकमा, जाय बिथांनि जिउआ दिनै अना खाना गुबुन जायगायावहाय सासे दिनै जोंनि मंगलियान फोलेरनि मानसि, नर्थ इस्ट सा सानजा भारतनि मानसि हिसाबै, ट्राइबेल हिसाबै दिनै बिथांमोना दिनै बेफोरबायदि नासयजानायनि गेजेरजों बुथारजाबाय। जाहाथे बिथांनि जिउमाया दिनै सोरगोआव सान्थि मोनो आरो न'खरनि बिथांमोनाबो दिनै मोनसे भारतनि संबिजितनि जि आयेन बादे दे बे गथ'नि बे फंबायनि जिउमा दिनै आयेन भाबै जि मोनसे जास्टिस मोननांगौ, बेखौ जों डिमान्ड खालामगोन। आरो बेजों लोगोसे न'खरनो बे भारत सरकार आरो उत्तराखन्ड सरकारा जाहाथे जास्टिस होनो हायो आरो कम्पेनसेट खालामनो हायो, बेखौ जों बिथांमोननि सरकारनि, उत्तराखन्ड गभर्नमेन्टनिसिम माने खावलायनाय थाबाय।